Hello logofer, godan video lanan fैलायबाय ओमफ्राय भिडिअ लानाय जादों लोगोफोर मा भिडिअ आं दाख्लैबो नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन भिडिअआव ओमफ्राय आं दाख्लैहायबो पाठसालायाव ट्रेनिंआव थांदोंमोन ओमफ्राय बिदिनो रेगुलारथ' नङा रेगुलार थांबाबो जायो ओमफ्राय मोनसे आङो वेट लस खालामनायनि कर्स लागासिनो नोंथांमोननोबो आङो गासिखौबो देखायजोबगोन डिटेल्सखौ आङो दा स्टार्टिं नालाय आङो कर्स लागासिनो ओमफ्राय आङो वेट लस खालामनायनि कर्स लागासिनो लोगोफोर ओमफ्राय आङो सिगां खालामग्रोनो ओमफ्राय बिनि उनाव आङो रिजाल्टखौ मोनबा नोंथांमोननोबो वेट लस खालामनो थाखाय खिन्थागोन लोगोफोर दे ओमफ्राय आङो दा ट्रेनिंआव थांनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ लालायबाय बे भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायलांगोन होननानै आसा खालामबाय दे लोगोफोर आं थांबाय थानि बिदिबा दे लोगोफोरनि आं ट'ट'जोंसो थांगासिनो गारि पार्किं गैया नालाय दा आं गारिखौ लांला ट'ट' गाखोबाय ओमफ्राय बेबायदिनो लोगोफोर माने आं रिजाल्ट मोनबासो नोंथांमोननो शेयार खालामगोन मानो होनबा गाव रिजाल्ट मोनग्रोबासो मालायनोहाय माने देखायनो हायो बा फोरमायनो हायो ना लोगोफोर थिग बेबायदिनो माने मानसिना गाव भुल जायोबासो खिन्थानो रोङो भुल जायाबा खिन्थानो रोङा ना आंना दा वेटआ बुहुत बारा जानानै दङ लोगोफोर ओमफ्राय बुहुत खमायनांगौ आं खमायखांबा नोंथांमोननो शेयार खालामगोन दे बेसेबां खमायदों बेसेबां मा नोंथांमोनाबो खमायनो आं जुदि खमायनो हायोबा नोंथांमोनाबो खमायनो सेस्था खालाम मानो होनबा वेटआ माने अजनफ्रा बुहुत बाराबा बेमार आजार जानो बुहुत रिस्क थायो नालाय मानसिनाव ओमफ्राय बेखायनो नोंथांमोनाबो वेटखौ लस खालामथारनो नाजाथार आं खालामग्रोनो बेनि उनाव नोंथांमोना आं खिन्थागोन दे लोगोफोर थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय आं दाख्लै भिडिअ लानायखौ आं सोंखादों होगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो दायो मोनफैबाय लोगोफोर बङाइगाव निउट्रिसन क्लाब आङो बेयाव ट्रेनिंखौ लागासिनो लोगोफोर निउट्रिसन सेन्टार आं देखायहरनो बै दायो जोब्बाय थांसै आंहा नेक्स्ट गाबोन फैफिनसैलाय ओमफ्राय आं गाबोनहाय चेक एफ्रेस लोंनोल' फैगोन लोगोफोर भिडिअ लाग्रा लाया थांनोसै एबार स्कुटि आनिसा ना जमुना कार কোন মানুষ কোন কাস্টমার নাকি এনেকা দুই সাইড হোক ভিডিঅ' অলপ শ্বৰ্টকাট ল'ব লাগিব ভিডিঅ' দে উঠা
কি ভয় খাই আছ তই এনেকাই মই যেনেকা ধৰিছে এনেকা ধৰিবি মোক ল'বি হা লাহে লাহে মই স্কুটি চলোৱা নাই দেই বহুত দিন হ'ল মই বহুত দিন হ'ল স্কুটি চলোৱা নাই এইটো ভাল মোৰ এই চুৰটা লৈ গৈছিলে বৰ নতুন আছে ব্লু কালাৰৰ বেছি নাজানে ৰে বেচবানো নহয় এনেকা একে আছে নহয় তাৰমানে মোৰ এনেকা চেম যেনেকা স্কুটি আছিল মোৰ হেৰি কি কয় চুৰ লৈ গৈছে চুৰ ব্লু কালাৰৰ আছিল মোৰ ব্ৰিচিটি নহয় মোৰ ওচৰত আমি ৱেটটো লছ মানে ৱেট লছ ভালকৈ কৰিবি হা আৰু স্কিনৰ মই এবাৰ ৱেট লছ মোৰ স্কিনটো ঠিক আছে কিন্তু ৱেট মানে একেবাৰে মেজিয়ামটো বেছি হৈছে না মোৰ চৰ্বিটো একেবাৰে বেয়া মানে কি যেনেকা যদি ৱেটটো বেছি নিজকে ৱেটটো বেছি লাগে না তেতিয়া মনটোও বেয়া লাগে ন ড্ৰেছ ফিট নহয় আৰু ফুটবা কৰিলে ভাল নালাগে তাৰপিছত কি কয় ভাল নালাগে মনটো বেয়া লাগি থাকে ৱেটটো বেছি হ'লে ন আৰু দিছে তাৰমানে কি হয় ৱেটটো কম হ'লে ভালো লাগে মনটো ভালো লাগে হেৰিও লাগে ন Wari oरैजाय मास्क गाननानै लोगोफोर नोंथांमोना मा खालामदों होननानै बुजिनाय नङाना नोंसोरो नुनानै बुङाबा तारमाने आङो खोन्थादोंमोन पाठशालायाव मोनसे मा होनो मिटिंआव थांदोंमोन मिटिंआव थांनाय समाव फार्स्टआवनो जोङो माने इसोरखौ खुलुमग्रोयो इसोरखौ गाबज्रिग्रोयोना जेब्ला जोङो माबा मोनसे स्टार्टिं खालामग्रोयोबा जोङो फार्स्ट टाइमाव इसोरखौ खुलुमग्रोयो इसोरखौ गाबज्रिग्रोयोना लोगोफोर बेखायनो इसोरखौ गाबज्रिग्रोदोंमोन साखि सावनानै ओमफ्राय बिनि उनाव लोगोफोर मिटिं जानानै जायो ब्रेक टाइममोन ब्रेक टाइमावहाय चेक ओमफ्रायो एफ्रेश चेक लोंदोंमोन एफ्रेश लोङाखैहा लोगोफोर बिनि उनावहाय चेक लोंनानै फट' सेल्फि लादोंमोन लोगोफोर मानो होनबा गोदान जोङो लोगो मोनदों नालाय गोदान लोगो मोनबा माने ओरैनो माने जास्ट मेम'रि थाथों होननानै फट' भिडिअ लायो नालाय लोगोफोर जेरै ब्लग भिडिअ लायो जेरै रिल्स भिडिअ लायो जेरै फट'सफोर लायोना लोगोफोर ओमफ्राय ब्रेक टाइमावहाय लादोंमोन लोगोफोर ओमफ्रायो जोङो साथाम साब्रै साबासो जोङो गोदानमोन आरोना जोङो फार्स्ट टाइममोन मिटिङाव ट्रेनिङाव ओमफ्राय जोंखौहाय
जेब्लानाखि माने गोदान मानसिफोरखौ वेलकाम खालामो ना बेनिखायनो जोंखौ बिबार बारसे बारसे फ्लावर मोनसे मोनसे फुल मोनसे मोनसे होनानै जोंखौ वेलकाम खालामदोंमोन आरोना ट्रेनिंआव लोगोफोर ओमफ्रायो जोबोद मोजां मोनदों लोगोफोर गोदान गोदान मानसि लोगो मोननानै बुहुद फुरथि खालामबाय आरो बेबायदिनो मोनलांबाय थादों आरोना बोरै जाखो गारिया फैदो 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 पाठशाला पाठशाला टु बङाइगाव थांगासिनो विंगारजों आंना खथिया बबाव थांगासिनो नोंसोरा कट गयासा घरत Aku full mau betul dan mau sini. Kembali oma puji berbaik bukan. Tanggasnya winggarnya. Mana like kubuku? Video kalau masih. Look for next video.